गसाइगावआव सिमुलटापु पुलिसनि सिग्रोमनायाव गेको जिबौ बोखांदों। सिमुलटापु पुलिसनि इसिङारि सुलुंनि बिथायाव हाराफुटा 30 नं राजा लामायाव हरखाबै सिग्रोमनाय हाबाफारि लानानै गेको जिबौजों लोगोसे सानै फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुंखौ कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय फाटगाव जाहारबारिनि गुनिस्वर नार्जारी आरो फाटगाव रननगरनि बिटुएल बसुमतारी होननानै सिनायथिदों। लोगोसे हमजानाय सानै सुबुंखौ पुलिसा जेरा खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां। आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। कक्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरेपी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला कक्राझार सोहोरनि इउनिभार्सल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।